हाय हेलो नमस्कार खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एच स्टुडिअ इउटुब चेनेलाव बरायना लाबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों आंना मोनसे गोनांथार कम्पिटिशन। नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोरनै जोङो रानिंनि कम्पिटिशन नांगासिनो नै सोर बेसेबां मिनिटआव हाबो नोंथांमोना फार्स्टनिफ्राय नायलां। हाइस कम 10:50 10 मिनिट 50 सेकेन्ड बेनिफ्राय लयेस्टआ जागोन 11 मिनिट 37। नोंथांमोना फार्स्टनिफ्राय नायलां लोगोफोर जोंनि खारनायखौ जों बिराद खस्थ' खालामगासिनो बोलो होथाबनानै खारगासिनो लोगोफोर नायलांबाय था।
जर'दो लास्ट पाक पाकाव जायो लोगोफोर फिल्डआ अखाबो हागासिनो गुंग्रुं गांग्रां खोरोमगासिनो जोबोर बादायलायबाय जोङो नारा नाथा बिरामानो ससे लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार बिरजो बिर लोगो मोनदों नोंथांमोन लोगोफोर बादायलाय जाहाथे जोंनि भिडिअखौ नायनानै इनकारेज मोनो फाइटार रखम सुमखादोलै दा राफेल रखम सुमखादो जाय फाराफारि बादायलायबाय हानांलाय बिरखालो दा मबाइलखौ गारना खार एक्सट्रा जाजोब्बाय नोंथांमोना नायलांबाय था स्किप खालामनो नाङा भिडिअखौ हागौ माने नाय लोगोफोर आरो चेनेलखौ साबस्क्राइब एन्ड लाइक खालामनानै हो लोगोफोर जाहाथे जों जस जायो गोसो एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय लोगोफोरनि जोंना जोब्बाय खारनाय